आं जोंबाव ब्रह्म समनि थान्दै रादाबाव बयखौबो बरायबाय। दिनैनि गाहाय रादाब। खैराबारियाव 59थि बोसोरारि बर' थुनलाइ आफादनि जथुम्मा खुंनो लाहार फाहार खालामदों। NDBS नि गोजोन सावरायनो आवगायबोनायखौ भारत सरकारजों लोगोसे गुबुन गुबुन आफादफोरा बरायदों। धेमाजियाव दुलाराय बर' ब्रह्म धोरोम आफादनि बोसोरारि जथुम्मा खुंनो थाम-थिम खालामदों। फैदो आबुं रादाब। मिरु बर' थुनलाइ आफादनि 59थि बोसोरारि जथुम्माया उदालगुरिनि खैराबारि हालामनि दावहारु फोथाराव जानुवारि दाननि 20 निफ्राय 22 अक्ट'सिम खुंफुंनो गोनां। जेसेनो समा खाथिनिफ्राय खाथिसिनाव सफैदों, बानजाय आफादनि गासै मावथिफोर आरो ओनसोलनि रायजो राजाफोरखौ खामानियाव मुखुब जानाय नुनो मोन्दों। बे समाव बानजाय आफादनि मानगोनां आफादगिरि लोगोसे BTC-नि EM मानगोनां लोमस्राव दैमारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनाय नुनो मोन्दों। साबायखर बावहरबाय। 59थि बर' थुनलाइ आफादनि एनुवेल कनफारेन्स बे खैराबारिनि दावहारु फोथाराव जागोन। फैगौ इंराजि 2020-21 आरो 22 बे खालाराव जागोन आरो बे जोबोर गाब गोनां कालारफुल जागोन। ओमफ्राय बेयाव जिहेतु नेपाल हादोरनि आरो बांलादेश बे हादोरनि जोंनि माखासे थान्दै बिथांमोना सफैगोन, लेखा गोरों बिथांमोना सफैगोन आरो जों मिथिनायाव जोंनो फोरमायदों बर' थुनलाइ आफादा बेयाव जोंनि मोनसे हिस्टरिकेल साइटखौबो जों बेयाव सावरायनाय जागोन। दावहारु फोथारनि साखाथि फाखाथियाव थानाय ताम्रेश्वर मन्दिर, बेनि सोरगिदिं थानाय गुवार फुख्रि आरो 12 जौथाइनि गोजाम जारिमिनारि नुथायफोरखौ नायनो थाखाय लोगोसे हिरिम्बा बाथौ थानसालि आरो मुंख्लं गार्डेन बायदि बायदिफोरखौ नायनो गोनां होननानै आफादगिरि बिथाङा बुंथिदों। बर'फोरनि गोजामथार दाबि बड'लेण्डखौ लानानै NDFB, एबसु, पिपल जयेन्ट एक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्ट बायदि आफादफोरा बर'नि जेंनाखौ सुफुंनो सावरायबाय थानाय समावनो हाग्रायाव थाबोनाय NDBS हान्जाया गोजोन सावरायनो आवगायबोनाया हारिनि थाखाय बरायथाव जादों होननानै BTC-नि चिफ हाग्रामा महिलारि बिथां सावरायबाय थानाय NDBP-नि आफादगिरि धीरेन बर'निफ्राय जुरिनानै एबसुनि गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारि बर' थुनलाइ आफादजों लोगोसे बर'नि गोबां आफादफोरा बरायदों। धेमाजि जिल्लानि गगामुगाव खुंफुंजानो गोनां दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि 45थि बोसोरारि जथुम्माखौ फैगौ जानुवारि 31 अक्ट'निफ्राय फेब्रुवारि दाननि 2 अक्ट'सिम सानथामनि हाबाफारिजों खुंफुंनो थियारि जानायखौ दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि लेङाइ नेहाथारि फतेन्द्र बसुमतारिया फोरमायदों। बुंथिनाय बादिब्ला मेलखौ खुंफुंनायाव 50 निफ्राय 60 लाखसिम बावजा खालामदों। बे मेहेरगोनां मेलाव आसामनि गाहाय मन्त्रि बिथां सर्बानन्द सन'वाल, हेमन्त बिश्व शर्मा, BTC-नि चिफ हाग्रामा महिलारि MP बिश्वजित दैमारि बिथांमोनहाबो बाहागो लाफैगोन होननानै मिथिहोयो। दिनैनि रादाबा एसेनोसै। इयुनाव लोगो मोनफिनगोनखौ आसा थाबाय।